हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जायो आरो आसा खालामो नोंथांमोना नैबे मोनसे गोदान भिडियोखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिनि एप्लाइ अनलाइना स्टार्ट जाबाय दायो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन दा बे भिडियोनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाहरनो सानदों माब्रै नोंथांमोना जायफोर माने मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना माब्रै एप्लाइ खालामनो हायो मबाइलजों आं बेखौ नोंथांमोना बे भिडियोनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप एप्लाइ खालामनानै नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडियोखौ जोबजासिम नायदो जाहाथे नोंथांमोना गावबागावनो मबाइलजों अनलाइन एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना गिबियावनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो आरो एप्लाइ खालामनायनि भिडियोखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन गिबियावनोथ' आं नोंथांमोननो भिडियोनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आरो बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडियोनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना मोननो हागोन आङो नोंथांमोननो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बे मोननै साख्रिनि एप्लाइनि भिडियोखौ लाबोगासिनो दङ आं गिबियावनो दायो नोंथांमोना ग्रेड 3 नि साख्रिनि एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोना खोन्थाहरनो सानदों दा बेहाय एप्लाइ लिंकआव फैनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय नेक्स्ट बे नेक्स्टआव नोंथांमोना थुना होबानो जाबाय दा बे नेक्स्टआव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव बेहाय माखासे माबा बिगोन डिटेल्स बिगोन नोंथांमोना बेहाय नायनो हागोन गावबागावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेहाय बिदों रेजिस्ट्रेसन नाम्बार अफ इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसाम नोंनि बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव रेजिस्ट्रेसन नाम्बार मोनो बेखौ नोंथांमोना गावबागावनि बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नायनानै फिलआप खालामनांगोन बिनिफ्राय गाहायाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होनो नांगोन मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव सेन्ड अटिपि बे थुनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ गिबियावनो आङो दायो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ आं नोंथांमोननो थुनानै खोन्थाहरनो सानदों मबाइल नाम्बार बिनि उनाव नोंथांमोना होबानो जाबाय गावबागावनि मबाइल नाम्बार बेहाय अटिपि थांगोन नालाय नोंजों लोगोआव थानायखौ होबानो जाबाय मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे मोनसे खालामबानो जाबाय बे मबाइल नाम्बारखौ होबाय ना बिनिफ्राय सेन्ड अटिपिआव होबानो जाबाय बे मबाइल नाम्बार होनायाव नोंनियाव अटिपि थांगोन देलाय सेन्ड अटिपि सेन्ड टु योर मबाइल नाम्बार नोंथांमोना दा अटिपिखौ फिलआप खालामनो नांसिगोन अटिपिखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे थुबानो जाबाय भेरिफाइ अटिपि नोंथांमोना बे थुना होदो अब्ला नोंनि बे मबाइल नाम्बारा एबा अटिपिआ भेरिफिकेसना जागोन बे अटिपि आरो माबाया मबाइल नाम्बार भेरिफिकेसन जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे नेक्स्टआव थुना होबानो जाबाय भिडिअ एसे गोलाव जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै डिटेल्सै नायोबासो एप्लाइ खालामनायाव जेबो प्रब्लेम जानाय नङा दा बेनिफ्राय फैदों नोंथांमोना नायबानो जाबाय जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानाय डिग्री पास जानाय नोंथांमोना नैबे फार्स्टनि अपसनखौ सेलेक्ट खालामनो हागोन येस होबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना नैबे फार्स्टनि ग्रेजुएसन डिग्रीआबो नोंथांमोना दंखायोबा आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना ग्रेजुएसन लोगोसे डिग्री दङबा माने डिप्ल'मा दङबा कम्पिउटार साइन्सआव नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनो हागोन आरो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानानै दङ नोंथांमोना बेखौ येस होबानो जाबाय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना जेनेबा नोंथांमोना दायो डिग्रीआव फरायगासिनो दङ डिग्रीखौ नोंथांमोना कमप्लिट जायाखैबा अब्ला नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगौनि गोनांथि गैया आरो बेसोर मोननैखौ नोंथांमोना नैबे सि नाम्बारा बे हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोना बेखौल' सेलेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय बे ड्राइभार पस्टआबो जोंहा बे माबायावसो फैयो ग्रेड 3 नि साख्रिसो फैयो दा बे ड्राइभार पस्टखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननियाव मा जानांगोननो मेट्रिक पास जानाय जानांगोन बेजों लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन जुदि नोंथांमोनाव मेट्रिक पास जाबाय नोंथांमोना मेट्रिक पास जानायजों लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स दङबा येस होबानो जाबाय आं दायो बेहाय नैबे ग्रेजुएसनखौ येस होनसै ओमफ्राय नैबेहाय हायार सेकेन्डारिखौ येस होनसै दा बे कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना येस होबानो जाबाय डिप्ल'मा जुदि ग्रेजुएसनजों लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा बेखौ नोंथांमोना येस होनांगोन बे मोनथामखौ नोंथांमोना येस होबानो जाबाय आरो मेट्रिक पास जानायजों लोगोसे जुदि माबा ड्राइभिं लाइसेन्स दङबा बेखौबो नोंथांमोना येस होनो हागोन दा बेनिफ्राय गाहायाव फैदो गाहायाव फैनायनि उनाव नोंथांमोना नै बिथिं नुनो मोनगोन फुल नेम अफ द एप्लिकेन्ट नोंनि नामखौ केपिटेल लेटाराव लिरना होबानो जाबाय टाइटेल सारनेमजों लोगोसे बसुमतारी ब्रह्म नाम लिरखांनायनि उनाव बेखौ फिलआप खालामनांगोन बेनिफ्राय गार्जियान नेमखौबो नोंथांमोना होनो नांगोन नेम अफ स्पाउस अफ द एप्लिकेन्ट बेखौ नोंथांमोना होबाबो जागोन होआबाबो जागोन नेम अफ मादार अफ द एप्लिकेन्ट नोंनि बिमानि नामखौ बे होनो नांगोन नोंनि डेट अफ बार्थ जोनोमा बबे सनाव जानाय बेखौ होनांगोन जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन मेल फिमेल नै बिथिं इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बारा बेहाय अलरेडि फैखागोन बेखौ नोंथांमोना जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया दा बेनिफ्राय सेलेक्ट केटेगरिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो एससि अबिसि नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालाम बिनिफ्राय नैबे बुंदों दे
आर इउ दिव्यांग पार्सन विथ डिसेबिलिटि जुदि नोंथांमोना डिसेबिलिटि दंबा माबाफोर नोंथांमोना येस होनो हागोन नङाबा नोंथांमोना नो होबानो जाबाय एक्स सार्भिसमेन जुदि नोंथांमोना माबाफोर गभर्नमेन्टनि सार्भिसमेन मावखांबायबा नोंथांमोना येस होनो हागोन नङाबा नोंथांमोना फ्रेश बा नो होबानो जाबाय बिनिफ्राय रिलिजियन नोंनि धोरोमा मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै जाबाय हिन्दु मुस्लिम सिख ख्रिस्टान बिनिफ्राय नैबे माखासे सोंबावदों नैबे जेन्डारखौ आं नोंथांमोना सेलेक्ट खालामना खोन्थानि सेलेक्टआव थुबाय आङो बिनिफ्राय नोंथांमोना मेल फिमेल सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय पार्मानेन्ट एड्रेस इनफरमेसन नोंथांमोना एड्रेसखौ बे होनो नांगोन जेरै एड्रेस लाइनाव नोङो भिलेजनि नाम होबानो जाबाय बिनिफ्राय नोङो बेहाय एड्रेस 2आव नोंथांमोना माबाखौ होनो हायो जेनेबा पस्ट अफिस बेखौ होनो हागोन बेनिफ्राय एड्रेस 3 बेहाय नोंथांमोना पुलिस स्टेसन बेफोरबायदि जायखिजाया नोंथांमोना होनो हागोन आरो बे हाउस नाम्बार बेफोरखौ नोंथांमोना फिलआप खालामनो हागोन बिनिफ्राय सिटि भिलेजनि नामा मा बेखौ आरोबाव नोंथांमोना बेहाय होफिननो हागोन एरिया बबे एरियायाव गोलैयो बेखौ नोंथांमोना बे एड्रेस लाइनाव होजोबनो हागोन आरो बिनिफ्राय पुलिस स्टेसनखौ नोंथांमोना होदो नोंथांनि जायगानि पिन क'डआ मा बेखौ बेहाय होदो सेलेक्ट डिस्ट्रिक्ट नोंथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ बे सेलेक्ट खालामबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय नैबे बुंदों नेम अफ रेभिनिउ सार्कोल बेखौ नोंथांमोना रेभिनिउ सार्कोलनि नेमखौ होबाबो जागोन जुदि नोंथांमोना मिथियोबा बेखौ होदो आरो बेखौ नोंथांमोना होआबाबो जेबो नङा बेहाय स्टार मार्क गैया नालाय बिनिफ्राय बुंदों डिभिजनेल फान्ड डिपार्टमेन्ट बिनि नामखौबो मिथियोबा नोंथांमोना होनो हागोन नङाबा नोंथांमोना होआबाबो जेबो नङा दा बिनिफ्राय जुदि नोंनि बे पार्मानेन्ट एड्रेसानो बे एखेबा नैबे प्रेजेन्ट एड्रेसजों नोंथांमोना नैबेखौ टिक खालामबानो जाबाय नोंथांमोना बिदि ओरै टिक खालामबानो जाबाय आरो बेबायदि बिनिफ्राय बे गासैबो डिटेल्सआ गोजौआव होनाया बेहाय फैजोबगोन नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया दा बिनिफ्राय कन्टेक्ट इनफरमेसन नोंथांमोना बे माखासे कन्टेक्ट इनफरमेसन होनो नांगोन जेरै मबाइल नाम्बार बेखौ आं दहाय सिगाङाव होखानायानो बियो फैगोन बिनिफ्राय इमेल आइडि दङबा नोंथांमोना बेखौ होबाबो जागोन जुदि इमेल आइडि गैयाबाबो नोंथांमोना बेखौ जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया बिनिफ्राय आधार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय होना लाबा मोजां जागोन बेहाय आधार नाम्बारखौ होबाबो जागोन होआबाबो जागोन आरो आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना आधार नाम्बारखौ बेहाय होनानै लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबे रिटेन एग्जामनि थाखाय माखासे प्रेफारेन्सखौ होनो नांगोन दै बबे जायगायाव नोंथांमोना एग्जामखौ होगोन बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन जेरै आं नोंथांमोना खोन्थानि नैबे प्रेफारेन्स 1आव नोंथांमोना सेलेक्टआव थुबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टआव नोंथाङा एग्जामखौ होनो सानदों बेखौ नोंथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनो हागोन गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन जेरै आं बेहाय उदालगुरि होबाय प्रेफारेन्स 2आव नोंथांमोना खाथिनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय नोंनि बबे मोनसे डिस्ट्रिक्टआ खाथि जायो बेखौ नोंथांमोना होदो प्रेफारेन्स 3आव नोंथांमोना बेबायदिनो मोनथाम प्रेफारेन्सखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो गावबा गावनि माने खाथिनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना चुज खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय बे मोनथामखौ चुज खालामखांनायनि उनाव नोंथांमोना दाना फैदो जोंहा मार्कनि सायाव फैदों दै नोंथांमोना दा गावबा गावनि फरायनायनि डिटेल्सखौ बे होनो नांगोन जेरै मेट्रिकखौ नोंथांमोना मेट्रिकआव बेसेबां मार्क मोननाय बेखौ बे होनो नांगोन मार्क्स अबटेन बेसेबां नोंथांमोना मार्क मोननाय टटेल मार्कआ बेसेबांमोन मेट्रिकआव पार्सेन्टेज बे गावनो फैखागोन जुदि नोंथांमोना बे मार्कखौ होयोबा बेसेबां इयाराव पास जानाय बेखौ होननांगोन नोंनि स्कुलनि नामा मामोन बेखौ होननांगोन बर्डनि नामा मामोन सेबा बर्ड बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय दाना फैदों HSSLC दा बेहाय नोंथांमोना हायार सेकेन्डारियाव मा स्ट्रिम लानानै पास जानाय सेलेक्टआव थुदो कमार्स साइन्स आर्टस बेखौ सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय नैबे बुंदों मार्क्स अबटेन बेसेबां मार्क मोननाय बेखौ होदो हायार सेकेन्डारियाव गासै टटेल मार्कआ बेसेबांमोन जोंहा 500 जायो नालाय 500खौ बे होदो बे पार्सेन्टेजआ गावनो गाव फैगोन बिनिफ्राय नैबे बेसेबां मायथाइयाव हायार सेकेन्डारि पास जानाय बेखौ होदो नोंनि कलेजनि नामा मामोन बेखौ होदो बर्डनि नामा जोंहा मा जायोमोन एसेक जायो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय ग्रेजुवेसन डिग्रि ग्रेजुवेसनाव नोंथांमोना मा स्ट्रिम लाना पास जानाय बेखौ होदो बेहाय जेनेबा BCom BSc BA बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय नोङो बे ग्रेजुवेसनाव बेसेबां मार्क मोननाय बेखौ बे होबानो जाबाय बिनिफ्राय टटेल मार्कआ बेसेबांमोन बेखौ होदो पार्सेन्टेजआ गावबा गावनो फैगोन बियो इयाराव पासजों बेसेबां मायथाइयाव नोंथांमोना डिग्रिखौ पास जानाय बेखौ बे सेलेक्ट खालामनांगोन माने नोंथांमोना होनो नांगोन नोंनि कलेजनि नामा मामोन इउनिभार्सिटिनि नामा मामोन बेखौ बे होबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन साइन्स दङ नोंथांमोना बे सेलेक्ट खालामनानै कम्पिउटारनि डिटेल्सखौ नोंथांमोना होबानो जाबाय बिनिफ्राय डिग्रि दङबा नोंथांमोना कम्पिउटार साइन्स जायफोर नोंथांमोना डिग्रि दं कम्पिउटार साइन्सआव बेखौ नोंथांमोना बे फिलआप खालामनांगोन आरो जायफोर नोंथांमोना माखासे हायार क्वालिफिकेसन दङ प्रफेसनेल क्वालिफिकेसन दङ बेखौ नोंथांमोना डिटेल्सखौ नैबेथिं होनो हागोन नोंथांमोना बेखौ होआबाबो जेबो नङा दा बिनिफ्राय बे जोबखांनायनि उनाव नोंथांमोना दाना फैदो नोङो रिटेन टेस्टखौ मा लेंगुवेजाव होनो सानदों बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दै नोंथांमोना बे सेलेक्टआव थुबानो जाबाय जुदि नोंथाङा बड' कुइसनाव होनो सानदों जेनेबा बुकलेटखौ नोंनो बड'आव नांगौ अब्ला नोंथाङा नैबे बड'खौ सेलेक्ट खालामनांगोन जुदि नोंथाङा बुकलेटखौ
इंलिसाव लुबैयोबा नैबे इंलिसखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय जायखिजाया मोनसेल' अपसनखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन दे जुदि नोंथाङा बड'बा बड'खौनो नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कम्फर्टेबल एग्जामखौ मोजाङै होनो हायो बर' रावआवनो नोंथांमोना कुइसनखौ मोननो हाजोबगोन इंलिसाव होनो सानदोंबा नोंथांमोना इंलिसखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय डु इउ हेभ टाइपिं सार्टिफिकेट जुदि नोंथाङा टाइपिं सार्टिफिकेट मोननाय दङबा टाइपिं सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना सेलेक्टआव थांनानै येस होनो हागोन नङाबा नोंथांमोना न'आव होबानो जाबाय बिनिफ्राय बुंदों डु इउ हेभ शर्ट हेन्ड टाइपिं सार्टिफिकेट जुदि शर्ट हेन्ड टाइपिं सार्टिफिकेट दङबाबो नोंथांमोना बेखौ येस होनो हागोन नङाबा नोंथांमोना बेखौ न'आव होबानो जाबाय ओरै आरो बिदि न'आव होबानो जाबाय सेलेक्टआव थुदो न'आव होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे सोंदों नोंथांनियाव ड्राइभिं लाइसेन्स डु इउ हेभ ड्राइभिं लाइसेन्स दङबा नोंथांमोना सेलेक्टआव थुनानै येस होबानो जाबाय जुदि गैयाबा नोंथांमोना नो होबानो जाबाय दा बेनिफ्राय फैदो जोंहा डकुमेन्टस आपल'ड खालामनायनि बेलायाव नोंथांमोना बे नुनो हागोन बे फार्स्टआवनो मा आपल'ड खालामनांगौ जोंहा फट'ग्राफ दा बे फट'नि साइजआ बेसेबां जानांगौनो नोंनि बे फट'नि साइजआ 30 केबिनि खम जानांगोन जुदि 30 केबिनि बारा जायोबा बे आपल'ड जानाय नङा आरो बेजों लोगोसे फट'नि माखासे डाइमेनसन होनाय दङ हाइटआ बेसेबां जानांगोन 250निफ्राय 250 आरो 320 जानांगोन पिक्सेल बिनिफ्राय वेटआ बेसेबां जानांगोन बेखौबो होनाय दङ 150 पिक्सेल एन्ड 220 पिक्सेल जानो नांगोन बे गासैबो डिटेल्सखौ नायनानै नोंथांमोना मबाइलावनो बानायनो हायो माखासे गोबां एप दङ नोंथांमोना बे एपआव थांनानै बे फट'खौ साइजखौ बानायनो हायो बेखौ नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया सिगनेचारबो नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ वाइट पेपाराव नोंथांमोना सिगनेचारखौ होदो बिनिफ्राय फुल सिगनेचारखौ होबानो जाबाय नोंनि नामजों लोगोसे टाइटेलखौ होदो बिनिफ्राय फट' मबाइलजों खेबदो बिनिफ्राय नोंनि बे डकुमेन्ट्सनि साइजखौ 30 केबि खालामबानो जाबाय बेहाय माखासे साइज होनाय दङ 100 हाइटआ बेसेबां जानांगोन 100 पिक्सेल ओमफ्राय 180 पिक्सेल बिनि गेजेराव जानाय जानांगोन ओमफ्राय वेटआ बेसेबां जानांगोन बेखौबो होनाय दङ बेखौ नायबानो जाबाय 150 220 पिक्सेल बेखौ नायदो दा बेनिफ्राय माखासे पासपर्टबो होनो नांगोन जेरै नोंथाङा नोंनि नामखौ होबानो जानो हागोन बेहाय जेबो नङा जेनेबा नोंनि नामा मा बे नामखौ नोंथांमोना बे होबानो जाबाय बिनिफ्राय नैबे आरोबाव नोंनि नामखौनो खेनसे रिएन्टार खालामबावदो अब्ला नोंनि बे पासपर्ट जागोन आरो नाथायबा बे पासपर्टखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दा बेनिफ्राय नैबे मोननै डिक्लारेसनखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगोन दे नैबे मोननै डिक्लारेसनखौ थिक खालामबानो जाबाय नोंथांमोना फिलआप खालामखांनायनि उनाव बेबायदि ओरै थिक खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना नैबे प्रिभिउ टु भेरिफाइ बे नोंथांमोना थुना होबानो जाबाय अब्ला नोंनि बे गासिबो साबमिट खालामनाय डिटेल्सजों नोंथांमोना प्रिभिउआव नायनो हागोन प्रिभिउ खालामखांनायनि उनाव फाइनाल साबमिट खालामदो बिनि उनाव नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगौ बेहाय आरो जेबो डकुमेन्ट्स नोंथांमोना नोंनि बे मार्कशिट सार्टिफिकेट बेफोरबायदि जेबो आपल'ड खालामनांगौनि गोनांथि गैया मात्र नोंथांमोना नैबेहायल' फार्स्टआवल' नोंनि फट' आरो सिगनेचार बे मोननै बुस्थुखौल' नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ बिनि उनाव नोंथांमोना नैबे प्रिभिउ टु भेरिफाइ बे थांबानो नोङो प्रिभिउखौ नुनो हासिगोन बिनि उनाव नोंथांमोना डाइरेक्ट पेमेन्ट खालामबानो नोंनि बे एप्लिकेसन फर्मा जोब्बाय आरो माने फिनिश जासिगोन आरो नोंनि एप्लाइआ साक्सेसफुल जासिगोन दा आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो एप्लाइ खालामगोन होननानै मबाइलजोंनो नोंथांमोना जेनेबा कम्पिउटार अफिसफ्राव एबा दखानफ्राव थाङोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय 100 रुपिसखौ होखानांगौ जायो दा बेनिखायनो गावबागावनो मबाइलजों एप्लाइ खालामनाया साबसिन नोंथांमोना फैसा थांनाय नङा दा बेनिखायनो नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बे भिडिअखौ नायनानै माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा बेबायदिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आङो ग्रेड 4नि साख्रिनि एप्लाइ अनलाइननि प्रसेसखौ नोंथांमोना एसे उनावहाय भिडिअखौ लाबोगासिनो दङ माबोरै नोंथांमोना ग्रेड 4नि साख्रिखौ एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागै नोंथांमोना भिडिअखौ लाबोगासिनो दङ दा बेनिखायनो आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों